फिन आरोबाव सासे बर' फिसाया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि क्लाबाव गेलेनो खाबु मोनदों। माहारियारि थाखोनि जोलुर गेलेगिरि दुर्गा बर' आरो हलिचरन नार्जारी बिथांमोन बादिनो आरोबाव जोलुर गेलेनो खाबु मोनदों सासे बर' फिसाया। थारैनो नंगौ, बर' हारिनि गोदान गोदान गेलेगिरिफोरा मोनसे थाखोनिफ्राय गुबुन मोनसे थाखोआव जौगादों। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि क्लाबाव आन्डार 13 जोलुर गेलेगिरि हानजानि जानानै गेलेनो खाबु मोनदों जोनोमसा बर'आ। जोनोमसा बर'आनो जाबाय अदालगुरि जिल्ला खाग्राबारि आनसलिकनि सिङाव थानाय खासियासुबा गामिनि बिफा बाबुराम बर' आरो बिमा सान्थि बर'नि आंगो फिसाज्ला। जोनोमसा बर'नि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि क्लाबाव गेलेनो सायख'जानायखौनो लानानै ओनसोलाव बयबो गोग्गादों आरो बियो बर' हारिनि थाखायबो मोनसे जोबोरैनो गोग्गाथाव आरो गोजोनथाव। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।